खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ धमधमायाव 15 सानारि बक्सिं गेलेमुनि फोरोंथाय बादा बाक्सा जिल्ला कालपानि बाथाबारि गामियाव दावगालु आफादनि बानजायनायाव खुंगा 80 बोसोरसालिया बैसागो फालिथायखौ साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिंगिमारि गामियाव बारहुंखा फैनाया गोबां खहा खालामदों। ओडिशायाव फनि साइक्लननि थाखाय 1 कोटी रां अनसुंथाइ हरदों अक्षय कुमारा। थांनाय 6 मे खालाराव थाइगिर बिलोआव बाथौ फुजा फालिनाय जायो। भेराघाट गामियाव बाथौ फुजा फालिनायजों लोगोसे बैसागु फालिदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। धमधमायाव 15 सानारि बक्सिं गेलेमु फोरोंथाय बादा। धमधमानि स्वामी विवेकानन्द ब्याम मन्दिरनि बानजायनायाव फैगौ 19 मे खालारनिफ्राय बे फोरोंथाय बादाया जागायगोन। गासै 15 साननि थाखाय बे फोरोंथाय बादाखौ खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। इन्टारनेशनेल क्लाबनि फोरोंगिरिनि दारै फोरोंथाय होनाय जागोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। 15 साननि थाखाय जानो गोनां बक्सिं फोरोंथाय बादायाव 9 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि हौवासा हिन्जावसाफोरा जयै बाहागो लानो हागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। फोरोंथाय बादायाव बाहागो लानायनि खाबुनि थाखाय सुफुंलाइ बिलाइ होबाय थानाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैबावदों। गोसो गोनां सोलोंसाफोरा स्वामी विवेकानन्द ब्याम मन्दिरनि नेहाथारि सुकुमार देबनाथजों नङाब्ला 8761824278 जानबुं नम्बराव खौरां लानो थाखाय बानजायगिरिफोरा खावलायहरदों। धमधमानिफ्राय ब्यूरो रिपर्ट। भेराघाट गामियाव बाथौ फुजा फालिनायजों लोगोसे बैसागु फालिदों। गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफैनानै बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थाखाय नांथाब नाजानायखौ नुनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रनजित बर' बिथाङा। बाक्सा जिल्ला कालपानि बाथाबारि गामियाव दावगालु आफादनि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै खुंगा 80 बैसागो फोरबो फालिथाय फालिदों। जोंनि बड'लेण्ड खौरांसिम फोरमायथि हरनाय बादिब्ला बे हाबाफारिनि गेवलां मेलाव किशोर बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव गामि जौगानायनि सोमोन्दै, सोलोंथाइ थासारिनि सोमोन्दै, गेलेमु गेलेनायनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होयो। बे हाबाफारियाव बायदि बायदि खेला, दिरुं बोनाय, बारनाय, खारनाय, मोसानाय बायदिसिनाबो लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथाबारि दावगालु गेलेमु आफादनि बानजायनायाव दिरुं खेला बोनाय हाबाफारि सेंग्राफोर बोरायफोर बाथाबारिनि गेलेमु नायनाय आखाइ खबग्राफोर दोननाय उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय आरो गेदेरा उन्दैनो बोर साबस्रिनाय बायदि दोरोङारि हारिमुजों लोगोसे मोनाबिलि मोसानाय हाबाफारिजों बैसागु फालिथाया जोबोद मेहेरगोनां जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सिंगिमारि गामियाव बारहुंखा फैनाया गोबां खहा खालामलांदों। ओडिशायाव फनि बारहुंखा फैनाय बादि आसामनि खना खनलायाव बारहुंखाया बिलिर फैनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो उदालगुरिनि खैराबारि ओनसोलनि सिंगिमारि गामियाव मोनाबिलिनि 7 रिंगायाव बारहुंखाया फैयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बिफां लाइफांफोरजों लोगोसे न' बांफोरा खहा जादोंब्लाबो जेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। ओडिशायाव जानाय फनि साइक्लननि थाखाय 1 कोटी रां अनसुंथाइ हरदों अक्षय कुमारा। हिन्दी सावथुननि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमार बिथाङा उड़िसा रायजोनो 1 कोटी रां दाहार हरदों फनि साइक्लननि थाखाय। उड़िसा रायजोआव थांनाय 1990 मायथाइयाव गोबां बारहुंखा आरो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां न' बां आरो रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जायो आरो फैयै आरोबाव देग्लाय 2019 मायथाइयाव बेबादिनो बारहुंखा आरो अखा हानायनि जाहोनाव गोबां न' बां आरो रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जायो। बेखौ नोजोर होनानै एबा दुखु नांनानै हिन्दी सावथुननि मुंदांखा फावखुंगुर अक्षय कुमार बिथाङा उड़िसा सरकारनो 1 कोटी रां अनसुंथाइ हरो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि थांनाय 2018 मायथाइयाव केरेला रायजोआवबो दैबाना जानायनि जाहोनाव रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जायो। बेफोरखौ नोजोर होनानै बिथां कुमारा रांनि अनसुंथाइ हरो आरो गोबां सुबुंखौनो हेफाजाब होबोगासिनो दङ।
बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।